लोगोफोर जोंहा दैलोआ थाइबें गायदोंमोन आरोना ओमफ्राय इखौनो नायनो फैदों आरोना आं माने आंथ' नुखाबाय नोंसिनो एसे खोन्थानो होननानै भिडिअ खालामबाय आरोना नै ओरै बिफाङा थैजोब्बाय बे लाइना ओरै थैजोब्बाय लाइना खाखांबाय जाखांबाय इनिखौ ओमफ्राय नै ओरै बाखिया थायगासिनो आरो ओरैहाय बिराद हाग्रा जाजोब्बाय ओइ नै फिथाइया सिङावनो नुवाखै दा खागासिनो आरो इयो फाननो ओइ जा बेसे केजिसो फाननाय जाखो दिले जाबायलै गोबाङैनो हो गोबाङैनो जाबाय बुरजायैनो फाननो मोनबायना एकदम साननैयावनो देरखायो आरोना सानसेयावनो देरोलै ना साननै नांबावसो गोबावसो होनबावबाय आं साननै सानसेयावनो देरो बोरो फिथाइया रोबो दाख्लै इयो एसे फिसासोना दाख्लैना गिदिरसिनमोन ना माबा थाइनैजोंनो माबा जालायनाया थाइनैजोंनो सेरसे 1.5 केजि ना मा जालायदोंनो र'यि जाथ'लायबायब्रा फिथाइ नागिरगासिनो आरोना बिथाङा दा सेवजोब्बायलै मुलि होआखैना फिथाइखौ नुलाना आं खाथियाव हाग्रा बारिजों आं थांनो बादों बेखायनो ओमफ्राय जेंसि गोजानो जेंसि होनो नालाय मानसि गिदिरना आं हाबजाया आयौ इदिबो थायलायथारो नै समानबो थायो नै इदि जालांजोब्बाय जोंहाना फिथाइया फाननोनो खादो इयो दा एसे मोनबाय आरोना थाइबेंआ दय माखासे फानबायना खै केजि फानखो दहाय फानथायाखैलै जों 200 जाबाय गिदिर गिदिर अमानि ओमफ्राय नै बे सापाया मानसिनि फानसिगोन आरो नोंसोर हाबनांसिगोन हाबबा माथो दाय दं दा बेफोरबायदि साइकेल नुदोंमोन सोरबा जिबनाव नुयोदा सिया साइकेला नैबो नै आरो आं दहाय देखायनाया आरो दंबावो